फार्स्ट अफ अल खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजा आदैमोन मादैमोन आरो आयंमोन आबौमोन आदामोन बाजैमोन लोगोसे नोंथांमोननो मोनसे बाथ्रा आङो बुंनो सानदों। बे बाथ्राया जाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जानाय आरो गुबुन जाथिनि गेजेरावबो जानाय हिउमेन ट्रेफिकिं। दिनै जोंनि बर' हारिनि आइजोफोरनि सायावहाय माखासे दुथां सुबुंफोरनि नोजोर गोग्लैदों। बैफोर दुथां आखु आरो गुन्दाफोरनिफ्राय जों गावखौ बासायनांगोन। जोंनि बर' हारिनि हाबा जाखानाय आइजो बिथांमोननि सायावबो नोजोर गोग्लैदों आरो लोगोसे सिख्लाफोर फरायफुनाय गथ'फोर आरो गोरिब न'खरनि हिन्जावसाफोरखौ नोजोर गोग्लैदों जे बिथांमोनहा बैसोरखौ फुस्लायनानै मोजां मोजां जाहोनानै फेसिलिटिस देखायनानै जाय मानसिया गोरिब जानायनिफ्राय मेंबाय थोख्लिबजोंनो बाबाय बिथांमोनखौ बे फायदाखौ नायनानै बिथांमोना मा होनदों लानानै थांनो नागिरो जे फै आंजों जोंनि न'खरा ओरैबायदि मोजां नोंखौ जाहोगोन लोंहोगोन दुखु खस्थ' होआ। नाय नानिमोन आरो हाबा जाखानाय बाजैमोन बा आबौमोन न'खराव खस्थ'आ जाखायो दुखु खस्थ'आ जाखायो। सोरनि न'खरावहाय दुखु खस्थ' गैयालासिनो संसार जाफेरनाय नुदों? दिनै मुकेश आम्बानी न'खरानो होन इलन मास्कनि न'खरानो होन बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे नङा माबा मोनसे दुखुआ थागोन। दिनै बिथांमोननि दुखुआसो देरसिनबाव। दिनै बिथांमोननियाव बिलियन बिलियन थाखा दङ नाथाय बिथांमोना बिलियन बिलियन थाखाया जुदि माइनास जायोब्ला बिथांमोननियावबो दुखु थायो। आरो रांजों लोगोसे रांजों खामायनाय रांजोंनो रां खामायनाय बेल' नङा बिथांमोननि जिउनि सिङावबो जे दुखु दङ बै दुखुजों लानानैनो बिथांमोना दिनै देरहासार जानो हादों। दिनै नोंथांमोनाबो आंनि न'खराव रां गैया आंनि बिमा बिफाया रां खामायनो हाया बेबायदि होननानै जुदि नोंथांमोनहा गावनि लाइफखौनो ज्राब गारनानै आं बैजों जाना थांसै बेबायदि साननानै जुदि खामानि मावदोंब्ला बे गोरोन्थि। गहपुराव मोनसे जाथाय जादों आं नामखौ बुंला। बे सासे हिन्जावसाया दानि बावैसो जास्ट मैया बिथांमोना हरनि 10टासोआव गाखोदों ट्रेनखौ आरो बिनि गेजेराव आंनि फुङाव फन फैदों। बिथांमोना पुलिसावबो एफआइआर होबाय स्टेशनाव बिनिफ्राय रिपर्ट खालामनानै डाइरेक्ट खाथियार जांसनावहाय दैथायहरबाय। खाथियार मोनाखैमोन बिनि सिगांनो मोनसे स्टेशन बिनि सिगाङावनो बेखौ रिपर्ट होनानै खाथियाराव हमनो थाखाय बेखौ मोनसे मा होनबा प्लेन खालामबाय। दा बेखौ बेवहाय फट'खौ हरबाय महरखौ हरबाय केस एफआइआर होनानै दा बिनि गेजेराव बै मानसिखौ हमनो हाबाय। दिनै जुदि बे मुस्लिम हौवाया जुदि बे बर' हौवा माने बर' हिन्जावखौ बा सिख्लासाखौ जाय मानसिया बिराद उन्दै बैसोनि जेनेबा माने 18निफ्राय गोजौ आरोना आं खोन्थाला फुल डिटेल्स खोन्थागुलायला मानो होनबा मानसिखौ मोनखाबाय नालाय। दा बैखौ जुदि गथ'खौ मोजां मोनमारोमोनब्ला बिनि न'आ जुदि दिल्लीयाव मोनब्ला अब्ला मानो बेखौ गारना खारखो? दिनै जुदि सैथो मोजां मोनोब्लाथ' बेबायदि गारना खारनो गोनां गैयामोन। पुलिसा हमनाय लोगो लोगोनो पुलिसनि मोखां नुनाय लोगो लोगोनो दसे थानानै जेब्ला पुलिस स्टेशनाव लांनो नागिरबाय अब्ला रेलवे स्टेशननिफ्रायनो बे गथ'आ माने बे गुन्दा एबा डाकेटा किडनेप खालामग्राया बे खारबाय। बे मानसिखौ माने जोंनि बर' फिसाजोखौ गारनानै खारबाय बै हिन्जावसाखौ गारनानै खारबाय। रायजो राजा नोंथांमोन गावनि फिसाजोफोरखौ नोंथांमोनहा गावनि बिहामजोआनो होन गासिखौबो नोंथांमोना मोजां जोथोन नायबाय था नोजोर होबाय था। न'खराव जुदि खैफोद जायोब्ला गले गले खैफोद जायोबा नोंगौ मेंनाय फैयो हिन्जाव माहारिनि सायाव बारा खस्थ' बेफोरबायदिया बारा जाया मानो होनबा बिथांमोनहा मेंनाय मोनो दसेनो खस्थ'खौ एसे बेनिखायनो बिमा बिफायाबो बिनि सायाव नोजोर होनांगोन आरो हाबा जानाय हौवायाबो गावनि हिन्जावनि सायाव नोजोर होनांगोन। थ' आं बेखौनो रिक्वेस्ट खालामनो सानो नोंसोर नानिमोन आरो बाजैमोन आबौमोन जुदि नोंसोरखौ सोरबा आननोन मानसिफ्रा फुस्लायो होननो नागिरो थाखा एसे एनै हरो बा नोंथांमोना स्रोद स्रोदै बेखौ आजावो सोरबा मुस्लिमानो होन सोरबा मायानो होन जाथियानो गुबुन जाथियानो होन बिराद मोजां मोजां गोदै नोंखौ बै जायगासिम लांनानै दोनहैगौमानि नोंनि सायाव ओरैबायदि अननाय होगोन जाय अननायखौ नोंनि हाबा जानाय हौवाया होआखै जाय अननायखौ नोंनि गोसोथोनाय हौवाया होआखै बा जाय अननायखौ नोंनि न'खरा होआखै बै अननायखौ बिसोर होगोन। मानो होनबा बेबायदि अननाय होयोब्ला बिसोर मिथिखागौ जे नों बिनि दारै मा होनदों आक्रेसित जागोन बा बिनि सायावहाय हायना नांगोन बायदि। स' बेफोरबायदि प्लेन पलिसिजोंसो बिथांमोना आक्रमन खालामो। स' दिनै बे नानिखौ मोननो हाबाय दिनै बे नानिखौ जाय किडनेप खालामनो हिउमेन ट्रेफिकिंआव गोग्लैदोंमोन जाय बे मानसिखौ लानानै थांदोंमोन दिल्ली फारसेथिंजाय बै मानसिखौ मोनबाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों आङो खाथियार पुलिसखौ गोजोननाय जासियो थेंक इउ जासिहरो। आं खाथियारनि एसपि सारजोंबो रायज्लायदोंमोन आरो लोगोसे दा बेखौ लायनो थाखाय न'खरनि गहपुरनिफ्राय लायगोन बा क'क्राझारनि
गोजाननिफ्राय जे बिमादै दं बेयो लायगोन बेखौ उनाव मिथिगोन नाथाय बे मानसिखौ मोनबाय पुलिसा खाबाय रायजो राजाफोर दा नै बिनि मोनसे खोथा जाहैबाय कि जाय मानसिया मा होनदों लांजादोंमोन बे मानसिया दा गाबदों आरो लोगोसे बुजिबाय दायो स' नोंथांमोना बे गाबनायसिम मानो थांनो आंनि भिडिअ बानायनायनि खारना बेनो जे नोंथांमोना बै गाबनायसिम मानो थांनो बे नानिया जे दा गाबदों खाथियार पुलिस स्टेसनाव बे गाबनायसिम मानो थानो नोङो बिनि सिगांनो मोनसे एवारनेस जा बिनि सिगांनो नोंसोर एसे हुसियार जा स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनो थाखाय जेसेबां हाय शेयार खालाम नोंनि बिनानावनो नोंनि हिन्जावनोआनो होन जाय मानसिया बेबायदियाव गोग्लैना दङ जाय मानसिखौ नोंथांमोना दुखु मोननानै है आंनि हिन्जावजों जायजों रायलायथोंसै बेबायदि माब्लाबा साननाङा प्रटेक्ट खालाम गावनि फेमिलिखौ गावनि फिसाजोखौ गावनि बिब'खौ गावनि बिनानावखौ स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय शेयार खालामना होबानो जाबाय बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव हिउमेन ट्रेफिकिंनि गोबां